Ihe asa मोनबाय माखासे थांसै Hello guys नै आं दा udalguri सफैबाय सफैनानै नै जानो हाबबाय उखैजोब्बायमोन ना स' दखान रेस्टुरेन्टाव जानो हाबबाय आरो दा लोगोआव थांसै udalguri सफैबाय लोगोनियाव नै दासो आयु ब्लार खानुखायो मिथा लादोंबा लायदा बिसिनिया दासो सफैदों मेंबाय डाइरेक्ट दलगावनिफ्राय लोगोनियावनो डाइरेक्ट सफैबाय मेंबाय दा दसे थाना थांसै लोगोनि दखानाव दसे फरायनो हायो दे लोगोनियाव हायना थाफैनानै मोनथामनो ब्रा मोनसे जागोन नै लोगोनो मिस्टि लाना हैदों परिखा पास जानायनि रिजाल्ट मोननायनि मिस्टि लालमहन थथा नै ओइथिं नै लोगोनि दखानानो सोरो फैजागोन सिमां मिस्टि जानबा सिमां जानबा नै लालमहन दसे फिल्म नायना थांसै माथो खालामनानै आंनि नामखौ नायना चार्ज खालामनो बायदि खालामजागोन ट्विंकल दैमारि इउटुबाव सोरबाफोर चार्ज खालामनानै नायोबा डाटा डाटा मादि नायो गोथाव जाजोबदों आं जाला देलाय डाटाखौ अन खालामलाय जेबो नङा आं गोथाव दाखालि लांनायाव न'आव लांनाय आङो ओमफ्राय गोथाव मोनबाय आं जानायनिफ्रायनोथ' इनिफ्राय लाना हैदों दिनैबो गुरै रे आंनि चेनेला इलाय ओंखारफैखाबाय वाव साबस्क्राइब खालामखानायसो लोगोआ नुवाखै नोंसोरबो साबस्क्राइब खालामना हो दे नै आं नै लोगोनि दुकानाव मा मोनो खिथिनो इयारिंस मोनो हेयार बेन्ड मास्क दं गावनो बानायो नै आखाइदो एमब्रयडार खालामो बेगफोर दं नोंसोर फैनानै नायजागोन नै बेफोरबायदि बानायो ओरैनो बेरायनो फैबाय आंहा ओमफ्राय बिथिं रेस्टुरेन्ट ट्राइबेल बिन थाग्राया ओमफ्राय नै सोरबाफोर बेफोरनि मोजां मोनबाय एनिमि नायनो फैजागोन बेसफोरबो दङ लोगोआ मा थायै मोनाबाय थांसै न'आव नै जोब्बाय सोरबाफोर भिजिट खालामनो हागोन दै बेयाव मोजां नाङोबा बायफैनो हागोन नै बेयावबो इन्सटाग्रामाव फल' खालामनो हागोन नै बे फन नाम्बार होखानाय दं नै दखाननिखौ नायना लानोबा नै नै बानायबाय गावगा आखाइजोंनो बानायो नै देखो डाइनासर बानायबाय स' नोंथांमोनाबो फैनो लुगैदोंबा फैफाय आं उन्दुना फैफामबाय स' नोंथांमोनाबो हाबफैनो लुगैदोंबा हाबफै नायफै नायनानै बायनानै थां फल' खालाम नै बेलाय अननानै शेयार खालामनांगौनो फल' खालामनांगौनो लकेल फिसा जाबाय आंनि इउटुबखौ साबस्क्राइब खालामना गालांब्रा ओमफ्राय लकेल स्मल इउटुबखौ फिसाखौ गोदोर खालामना गालां नोंथांमोननि थाखायसो गोदोर जालांगोन ना नङा होमबा ने जाया भिउस ओंखायनोथ' नायनो होदों दा रायजो राजाफोरखौ नङा बेसेबां थाङो स' थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ दिनैनिफ्राय बेसेनोसै आंनि भिडिअआ जोब्बाय बाय बाय लाभ इउ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन